बिसोरनि दरा जुदि जोंनि थाखाय बन्धब्ला जों गुबुन अपसनखौथ' जों नागिरथारनांगोन। मानगोनां आफादगिरि रन्जन दैमारिया दिनैसिम जेलाव दङ। बिथांखौ जेलावथ' नङा, मोनसे सेलाव दोननाय जादों। जेल जादों, जेलनि भितराव सेल जाजादों। बिथाङासो मिथिगौ बे दुखु जारलाया बेसेबां। जिथु सरकारा जोंखौ माने हा हुनो रैखाथि होगोन होननानै गोबां खोथा होनानै पावाराव फैदोंमोन, नाथाय बे सरकारानो दिनै बेबायदि खालामबाय थादों। बे जोबोद दुखुनांथाव। दिनै 17/7/2024 जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि आफादा मोनसे एग्जिकिउटिभ मिटिं जिरायनायनि गेजेरजों जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनि खामानि मावनो सुबिदानि थाखाय खामानिफोरखौ मावनो स्पिड आप खालामनो थाखाय जों मोनसे कमिटि दाना लानाय जाबाय। 7 जनिया मोनसे कमिटि, बेखौ जों कोर कमिटि हिसाबै जों बेखौ फोसावनाय जाबाय। जे जोंनि जेसेबां जेंना दङ, जोंनि मानगोनां आफादगिरि रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय रिलिज खालामनायनि बेलायाव खामानि मावनो थाखाय आरो जायफ्रा जेलाव दङ, फास्ट ट्रेक ट्रायल सोलिबाय थादों, बिथांमोननिबो खामानि मावनो थाखाय आरो जोंनि एसबिसिआ रिहेबिलिटेसन दाबो मोननो गोनां बाखि दङ। बेनिफ्राय जोंनि किसुमान मोननो गोनां साख्रि बाख्रिनि बेलायावनो जा जिखुनु खामानि मावनो थाखाय गभर्नमेन्ट लेभेलाव माने गभर्नमेन्टजों टक खालामनो थाखाय आरो जिखुनु पार्टिजों टक खालामनो थाखाय मोनसे कोर कमिटि इउनिमासलि मोनसे डिसिसन लानानै मोनसे कोर कमिटि दाना होनाय जाबाय। बे साबजेक्टआ कमिटि बेखौ दिनै मिडियानि गेजेरजों सावराय जाबाय। बेनिफ्राय जों किसुमान ससियेल रिफर्मसनि खामानि जिथु जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि हिसाबै जों लाखानाय दङ, बेखौबो जों मावनो थाखाय एक्सन लानो थाखाय बे मिडियानि गेजेरजों जोंनि गासै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनि जिल्ला आफादफोरखौ मिडियानि गेजेरजों जेरै एन्टि ससियेल खामानि, ड्राग्स, जौ जुवा, माने एडाल्टारि बायदिसिना बेफोरखौ बोरैहाय मिनिमाइज खालामनो प्रशासनजों लोगो लानानै जोंनि बेफोर ससियेल रिफर्मस एन्टि ससियेल खामानिफोरखौ मिनिमाइज खालामनो थाखाय, फोसाबनो थाखाय, बेफोर खामानि मावनो थाखाय जोंनि गासै जिल्ला आफादफोरखौ बे मिडियानि गेजेरजों बिथोन होनाय जाबाय। जों बेनि सोमोन्दै गभर्नमेन्ट लेभेलाव जों दिल्लीयावबो खननै सावरायदों आरो जोंनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्माजोंबो सावरायदों। जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार बिथांजोंबो जों सावरायदों। जों जेसेबां बार सावरायो जोंनि मुंख्लं नखरफोर मोननो गोनां जितु एसबिसिआ अनसुंथाइ, बेनिफ्राय जोंनि रिहेबिलिटेसन मोननो गोनां, बेनिफ्राय जिथुनिखि जेलाव दङ, ट्रायल सोलिबाय थादों, आन्डार ट्रायलाव दङ, बेनिफ्राय जोंनि खाथि खालानि रायजोफोरा दङ, जेरै नागालेण्डआव दङ, मणिपुराव दङ केस, बेनिफ्राय मेघालयआव दङ, वेस्ट बेंगलाव दङ, अरुणाचलाव दङ, बेनिफ्राय खाथिनि हादर नेपालाव दङ, जोंनि सोद्रोमा जेलाव दङ, भुटान जेलाव जोंनि सोद्रोमा दङ। बेफोर गासैखौबो माने जों गभर्नमेन्टनो बारे बारे इन रिटेन लिखित भाबै जों मेम'रेन्डाम होदों आरो सावरायनायावबो मेन कोर इस्यु हिसाबै जों बेखौ बारे बारे जों पुट आप खालामदों आरो मुंख्लं नखरफोरजों जोंनि सोद्रोमाफोरा, जोंनि दैदेनगिरिफोरा कन्टिनिउ माने मोनसे जगाजगाव दङ, कमिउनिकेसनाव दङ।
United Forum of Ex-NDB मोनसे आफाद बियो कोनो पलिटिकल पार्टी नङा नन पलिटिकल पार्टी किन्तु जों इस्यु दं जेंना दं जेंनाफ्रा दिनैसिम माने बोस्रांजायाखै सुस्रांजायाखै जों मिजिं थिदोंमोन जिथुनाखि रुलिं गभर्नमेन्ट दं इउपिपिएल सरकार दं बिथांमोना मोनसे गुरुत्व लानानै खामानिफोरखौ मावगोन होननानै किन्तु दिनै जितु नुनो मोनबाय 10% बो खामानि जायाखै गतिके गासै इस्युफोरखौ डिसिसनफोरखौ पलिटिकल मेकानिजमाव लानाय जायो जोंनि बर'फोरनि इस्युफोरखौ बांसिन क'क्राझाराव लानाय जायो अल आसामनि होनब्ला जों दिसपुराव लानाय जायो अल इन्डियानि जेसेबां माने सावरायनांगौ मानांगौ बेखौ पार्लियामेन्टआव सावरायनाय जायो गतिके जोंनि इस्युफोरखौ लानानै जोंनि एक्स-एनडिमिनिफ्राय डेपुटि चिफ दं EM दं जोंनि माने NCLA दङब्लाबो MLA दङब्लाबो दिनैसिम एसेम्ब्लियाव माबायाव बेबायदि पुटआप खालामनानै बेफोर जेंनाखौ बोस्रांनायनि थाखाय बेदि स्ट्रंलि भइस होनाय माबा मोनसे डिसिसन लानाय जों नुवाखै बेनिखायनो जों अपसनखौ नागिरथारनांगोन जों गासैनिबो दरखौ जों नक खालामना नायगोन जों इउपिपिएलनियावबो जों नक खालामगोन जों बिपिएफनियावबो नक खालामना नायदों बिसोरनि दरा जुदि जोंनि थाखाय बन्धब्ला जों गुबुन अपसनखौथ' जों नागिरथारनांगोन गतिके नेक्स्ट इलेक्शनाव जों इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिबि बे मोनसे ब्रेन बे ब्रेनैनो थागोन जोंनि ब्रेनखौ कुनु मोनसे पार्टीजों जों कलाबरेसन खालामनानै डाइल्युट खालामनानै जों फोजोबनो थाङा इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिबि इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिबिनो थागोन जायफ्रा जोंनि सोद्रोमाफ्रा हयथ' इलेक्शनाव बाहागो लानो नागिरगोन बिथांमोननि खोथाया आलादा जागोन किन्तु जों बबेबा मोनसे पार्टीजों जाय पार्टीया जोंनि सुखु दुखुनि सोमोन्दै माने सिन्ता खालामगोन जोंनि दुखुनि सहभागी जागोन जोंनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय एक नम्बराव जोंनि मुंख्लं नखरफोरनि जितु मोननो गोनां एसग्रेसिया बेफोरखौ जों मोनजोबनांगौ साख्रि बाख्रि मोननांगौ जोंनि केडारफोरनि जितु रिहेबिलिटेसन पुनर संस्थापन बेखौ जों मोनजोबनांगोन माबा मोनसे संस्थापननि बेबस्थाखौ जोंनो होनांगोन जोंनि मानगोनां आफादगिरि रन्जन दैमारिया दिनैसिम जेलाव दङ बिथांखौ जेलावथ' नङा मोनसे सेलाव दोननाय जादों सेल जेलनि भितराव आरो सेल थायो जाय जेल जादों जेलनि भितराव सेल जाजादों बिथाङासो मिथिगौ बे दुखु जाल्लाया बेसेबां आरो बिथांनि दिनै अबस्थाखौ नायनानै जों माने जोबोद दुखुनांथाव गतिके बिथांनि बे मोनसे इस्यु दङ जोंनि खाथि खाला हादोरफोराव जोंनि खाथि खालानि स्टेटफोराव जोंनि सोद्रोमाफोर दङ जेलाव दङ जोंनि केसफ्रा उइथड्र जानाङोमोन दिनै केसफ्रा उइथड्र जाजोबाखै बेखौ जोंनि गोबां माने जेंना दङ इस्यु दङ बे इस्युफोरखौ लानानै जाय पार्टीया जोंजों माने कन्डिशनफोर मिलायलायगोन जोंजों माने एकमत जागोन खोथा होगोन जोंजों मोनसे एग्रिमेन्टआव फैगोन बे पार्टीखौ जों हेल्प खालामगोन मदद होगोन आरो बिथांमोनजों जों माने इलेक्शनावबो जोंनि जायफोरा इच्छुक केन्डिडेट्स बाहागो लायोब्ला बेखौ जों माने बेयाव बाहागो लानो थाखाय जों हगारनो हागोन ट्राइबेल बेल एन्ड ब्लक आसामाव जितुनाखि जों ट्राइबेलफोरनि अधिकार हिसाबै ट्राइबेलफोरनि आहुनि रैखानि थाखाय ट्राइबेल बेल एन्ड ब्लक दाना होदोंमोन नाथाय दिनै नायनो थांब्ला दानि नङा माने हादोराव उदांस्रि मोननायनि उननिफ्रायनो जोंनि ट्राइबेल एरियाफ्राव इनक्रोचारा बहुत बारा जादों
दिनै ट्राइबेल बेल एन्ड ब्लक नामावल'सो दङ ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव ट्राइबेल बेल एन्ड ब्लक एन्ड ट्राइबेल साबप्लेन एरिया बेफोरनि हा हुफ्रा दिनै बेदखल गुबुन हारिनि आखायाव थांगासिनो दङ बेखौ जोंनि जायफ्रा पावाराव थानाय माने दैदेनगिरि बिथांमोनखौ दिनै बिनि सोमोन्दै जेबो खोथा बुंनायखौ जों नुनो मोना बे जोबोद दुखुनांथाव बेखौ जों अप'ज खालामो आरो बेबायदि हाराव जुदि ट्राइबेल बेल एन्ड ब्लक अल आसामाव सोलिबाय थायोब्ला जोंनि रुलिं पार्टिफ्रा बाहेरनि माने श बिघा सोरनोबा 50 बिघा 100 बिघा 200 बिघा 500 बिघा जुदि एलटमेन्ट माने केपिटेलिस्टफोरखौ पुजिपुतिफोरखौ सोरबा माने माबाफोरखौ जुदि बेबायदि हा एलटमेन्ट होबाय थायोब्ला जोंहा माने बहुत खहा जागोन गतिके बेखौ आंनि जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि तरफनिफ्राय बे बन्द जानांगौ सरकारि हा माने खास हा बे हाफोरखौ जेब्लानाखि जोंनि ग्रेजिं फिल्ड माखासे दङमोन बेनिफ्राय सहर बेफोर हाफोरखौ स्पेसियेलि ग्रेजिं फिल्डफोरखौ बेबायदि एलटमेन्ट होनायखौ जों नुनो मोनो बेफोर खिन्थु बाहेरनि मानसिफोरखौ बिदि एलटमेन्ट होबाय थादों नाथाय जोंनि थागिबि मानसि आसामनि थागिबि ट्राइबेल भुमिपुत्र बिथांमोनखौसो गोबां जायगानिफ्राय एभेक्सन खालामनानै न' बां माने दुखु सुखु खालामनानै एभेक्सन खालामनानै उच्चेद खालामनायखौ जों नुनो मोनदों बे जोंनि थाखाय जोबोद दुर्भाग्यजनक जितु सरकारा जोंखौ माने हा हुनो रैखाथि होगोन होननानै गोबां खोथा होनानै पावाराव फैदोंमोन नाथाय बे सरकारानो दिनै बेबायदि खालामबाय थादों बे जोबोद दुखुनांथाव